नाया थैलाबायदों मानोबा फुख्रियाव खम बाब्राब बाब्राब थैबाय बियो नै नाया थैलाबायदोंलै लोगोफोर ए नायानो थैलाबायबाय फुख्रियाव नै है आयै थैलाबायनानै थाबाय नै है नै र' लोगोफोर नै जारला मानोबा थैलाबायखोथाय नैथिंबो दं फुख्रिया माबा गेस जादों खोमालै ओंखायनोथ' थैदों नाया गेस जादों खोमा नै है बाला बुगालायबाय बुगाजोब्बाय बैयाव दंबावो र' मा जादोंथाय बेयाव दं बुगाजोब्बाय नै बेयो थैगोदान खोमालै बावाखैमोन नै जाजागौमोन है नाङालै जाया थैनायखायनो बियो बारा बावाखै माबा एसे राफोदमोन थैगोदानैनो बारा नरम जायाखै है थोरै सारिगिदिंजोब्बाय जिं जिङाव फैनानै र' दे लोगोफोर ओरै दंबावो लाम फैनानै दं लोगोफोर नै सेस थैनानै दंजोबो है सेस थैनानै दंजोबो सेस ना थैनाय एसे थाग्रामोनलै थाथोंसै है मानो थैलाबायदोंथाय दाउआबो जाफैलाबायदों